खुलुमबाय रायजोफोर गासैखौबो आरो फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव ओरैबायदि दिनै दुखुनांथाव मोनसे जाथाय जालांदों। नोंथांमोना गोबाङानो बे जाथायखौ मबाइलफोराव बा टिभिफोराव निउसफोराव मोन्दों जानो हागौ। थांनाय शुक्रबार खालि स्पेननि सानै हौवा हिन्जाव बिसोरो थांग्रोदोंमोन पाकिस्तानाव आरो बिनि उनाव बिथांमोना बेराय फैनानै बांलादेश मोनफैयो आरो बांलादेश मोनफैनानै बिनि उनाव बिथांमोना सानदोंमोन जे इन्डियायाव थांना बेरायना फैनो होननानै आरो थिग बिदिनो बिथांमोना प्लान खालामनाय बायदिनो इन्डियायाव फैयो आरो इन्डियायाव फैनायनि उनाव बिथांमोना बाइक गंसे भारायाव लायो। आजिखालि बाइक भारायाव गेदेर टाउनफोराव मोनखायो, जेराव बाइकखौ नोंथाङा लाना थांनो हागोन आरो बेरायनानै थिग बे जायगायाव हैफिनबानो आरो एसेबां रां हरबानो माने जायो। आरो थिग बिदिनो बिसोरो हौवा हिन्जाव बेफोरबायदि बाइक गंसे लानानै भारायाव लानानै झारखन्डनि दुमका होननाय थाइसे जायगायाव बेरायनो थांदोंमोन आरो थिग बै बेरायनो थांनायाव जेब्ला बेराय मोनायो, मोनाबाथाय बिसोरो थाइसे जायगायाव टेन्ट खानानै हराव थानो होननानै सानैबो थायोमोन। नाथाय हर गेजेराव बेनिफ्राय 10 जनसो सेंग्रा फैयो आरो बै सेंग्राफोरा फैनानै फार्स्टआव बै हौवाखौ आखाइखौ उनखैजा खाथाबनानै हमथानानै दोनो आरो बिनि उनाव हिन्जावखौ सासेनि उनाव सासे फाला बदलै बे हिन्जावखौ जिनाहारि खालामो। गतिके नोंथांमोना साननानै नाय, नोंथांमोनाबो माब्लाबा गुबुन बिदि स्टेटआव बा गुबुन हादोराव बिदि बेरायनो थांगोन आरो नोंथांखौबो जुदि बेफोरबायदि खालामना हरोबा नोंथाङा माबोरै मोनगोन। दिनै जोबोद लाजिनांथाव, जोबोद दुखुनांथाव बे जाथाया जालांदो आरो जाय जाथाया आसलते जानाङामोन। जोंनि जि हादोराव, जोंनि हादोरनि जि सुबुंफोर जायो बेफोरो बुहुत गोजाननि बाथ्रा, नाथाय गुबुन हादोरनिफ्राय फैनाय बे माने हौवा हिन्जावखौ बेफोरबायदि खालामनाया एकदम मोजां जायाखै। आरो नोंथांमोना माबोरै सानो बेखौ कमेन्ट बक्सआव लिरहर। आरो लोगोसे बिसोरखौ दा पुलिसफोरा नागिरगासिनो दङ, नाथाय दाबो गासैखौबो नागिरनानै मोनाखै। नाथाय 3 मानसि हमनानै मोनदों होनना जों खोनानो मोन्दों आरो नोंथांमोनाबो हयथ' बेफोर बे जाथायखौ बा बे जाथायनि भिडिअखौ नोंथांमोनाबो मबाइलफोराव नुदों जानो हागौ। गतिके आंनि फारनिफ्राय बेफोरबायदि माबानाया मोजां जायाखै, मानोना गुबुन हादोरनिफ्राय जोंनि इन्डियायाव फैबा गोबां बिदि रांफोरजों बा माबा इक'नमियाव जोंना जोबोद हेफाजाब होयो जोंनि इन्डियाखौ। नाथाय ओरैबायदि किसुमान हारामि मानसि दङ, ओरैबायदि किसुमान माने सैमा टाइपनि मानसि दङ जायफोरा बेफोरबायदि जाथायखौ जाफुंहोयो। जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबाथाय लाइक शेयार कमेन्ट्स खालाम आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो। आसलते जाथाया दिनै 3 सानब्रैयानो जालांबाय, आं भिडिअ होनो मोनाखैमोन माने खोन्थाया मा जानो नोंथांमोननो खुलायैनो खोन्थानि। आं आसलते दा नाइट शिफ्टआव गोलैबाय दङ आरो हरसेया कम्पानियाव थानानै फैयो, उन्दुनो मोना। फुङाव फैनानै जेब्लानो दसे बिसनायाव जिरायफैयो अब्लानो जोबोद उन्दुनो ओंखारो आरो बे उन्दुनो ओंखारनायनि फलावनो आङो माने भिडिअखौनो बानायनाय जाथाराखै। बे सप्तासेयाव माने दिनैसो फार्स्ट भिडिअ होबाय आङो। गतिके नोंथांमोनाबो जायफोरा आंनि भिडिअखौ नायबाय थायो रेगुलारलि, नोंथांमोनाबो हयथ' नेबाय थायो जे भिडिअ मब्ला मोनगोन। नाथाय मा खालामनो, उपाय गैया, गरिब जिबन, बिदिनो भिडिअफोरखौ बानायनांगौ जायो। जायखिजाया लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव, अब्लासिम गासैबो रंजा खुसि था, मिनि खुसि था, आलो गोजोनै था। गोजोन्थों।